आं सासे धुबुरी डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर जोङो साब्रैसो दंमोन इन्सट्राक्टराव गासिबो थैजोब्बाय सोरबा बोरायनानै थैबाय सोरबा गुलिजों थैबाय सोरबा बमाजों थैबाय जों BLT नि आं सासे आर्मिनिसोमोन साख्रि गारना फैदों आङो BLT आव जइन जादों आंखौ लांफैदों हाग्रामायानो लांफैदों न'आव फैनानै आं जइन जादों थांनानै जोङो आं बहुद मानसि माबाखौ 1 मासनि गेजेराव आङो 40 जन बिदिनो 3 माससिम आं बिदिनो 200 जन खरि बारहोयोमोन 3 मासनि गेजेराव ट्रेनिं पास खालामना हगार हरो आं बिसिजों लोगोसे आं निजे हाथियार दैफादोंमोन बिनि उनाव 2003 आव BTC सुक्ति जाबाय सारेन्डार होबाय ज' जाबाय थाबाय बिदिनो थाबाय थायो बयजोंबो लोगो दोगो जोंनो दासिम बिदि थानानै जोङो सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा मानानै थैबाय सोरबा फासि नांना थैबाय बांसिनानो जौ लोंनानै थैदों जोंनि BLT नि गेजेराव दा बिसिम बे आं बायदि बिदि बिसोरबायदि थैनाया बहुद दं जौ लोंना बांसिन थैदों किन्तु दानि बे समस्यायाव जे प्रमद बर' सारा जे दैदेनदों हाग्रामानि साराव जेसेबां माबा दङ खुनु मानसिया खुनु माबा जायाखै सोरबा माहाजोन जादोंबाबो आलदाया जादों खुनु एक्स BLT आ खुनु राव मानसिया जेबो जानो रोङाखै दानि बे 4 बोसोराव नुनो मोनबाय दा मोनसे एसे आवगायगोन बे जिनिसा बयबो बुजिनायाव फैबाय जों दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 11 जन आंनि मानसिखौ आं लाना फैदों दाथ' बयनावबो माने सोंखारिनाय बायदि जोङो UPBL आव जों ज' जागोन जों बिसोरजों थाफागोन प्रमद बर' सारजों जों थाफागोन बे खोथानि माने हिम्मत बिसोरनि बोलो सक्तिया ओरैबायदि बोलो थौ आदा थौ नोंबो थांफादों जोंजों थौ लाबोदों आंखौ दिनै दा बेखिनिखौनो आं बे रायजोआव दानि दैदेननाय रुलिं दा प्रमद बर' सारनि जों बेजों सहयगिता खालामगोन जों बेजों थाफागोन जों पुरा हेफाजाब होगोन आंनि बुंनाया बेनो नोंथाङा BPF नि जानानै खामानि मावग्रोदों आगोलाव मावदोंमोन जों बहुद मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों BPF नि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबाबो माबादों बेफोरबायदि जाबोदों एसे माबा मोनसे जाबोदों जानाया किन्तु बेफोरबायदि नङा दानि माबा समस्याथ' बिदि थाना दाथ' नों BJP सरकारजों जाना जयेन्ट एटेच दंना आयेनाथ' बिदिखौ थोना ज' मिलायनासो मावनांगौ जिनिसा आयेनखौबो सिन्था खालामनांगोनथ' दा जोंनि मानसिफ्रा गासिबो बुजिजोब्बाय दा BJP जों लोगोसे ज' जोंहा मोनसे समस्याखौ मोजाङै आवगायनांगोन दा ओंखायनो जोंबो फुरा बेखौ जों बोलो होदों दा बेनो जोंहा नोंथांमोननि लोगोफोरा आरोबाव UPBL आव फैबावनो आसा दं आरो हिनजावफ्रा बिराद दंबावो दा फैनो आं सानफ्रोमबो रायजाबाय थायो सानफ्रोमबो रायजायो बोरो नोंनालाय नोंनि बुंनाया बोरो सानफ्रोमबो हिनजावफोरजों रायजाबाय थानांगौ बे 17-18 जनसो दंबावो दिनै गारि गंनै गारबोदों बिसोरखौ जोंखौ मानो लांफादा होननानै माबे समस्ति गोलैयो नोंथांमोननिया आंना धुबुरीयावथ' माने जोङो खरबजरा BTC आवनो दा बिसोरबो रायो मानो जोंखौ लांफादा मा दा बेफोरबायदि बुङो ओंखायनो आंबो दुखु मोनो दा गाबोन आंखौ दा नोंसोरखौ नुगोन TV आव गाबोन रायजानोसैलै आङो नै नोंसानो गावल' थांनानै जोंखौ लांला होनना बुंसै साबेसे सोद्रोमाफोरा UPBL आव